हेलौ लोगोफोर, माबोरै दं नोंसोर गासैबो? आं दासान्दि जोबोर मोजाङैनो दं आरोना लोगोफोर। आसा खालामो नोंसोर गासैबो मोजाङैनो दङ होननानै। जोंहानाव एन्थाब फिथा जाना बिराद मोजां मोनो आरोना। ओमफ्राय आरो लावदुम फिथा जाना बिराद मोजां मोनो आरोना लोगोफोर। फिथा सावनायानो जाया आरोना आंना इमान रोंद्राया, दासो फार्स्ट टाइम फिथा खावदों आरोना लोगोफोर। मागो समावथ' बिराद जानो बायो, एकदमबारे आमनि नाङो आरोना जानानै। ओंखायनो दा मागो बायखांनानै माने बिराद जानो लुगैयो आरोना। फारसेथिं आदै, बाजै, आइ लाथा बासिबाय दं आरोना, लाथा जिरदों। ओमफ्राय नैबेखौ लावदुम फिथा सावनो थाखाय रेडि खालामना होबाय आरोना आदैया। ओमफ्राय नैबे नारेंखल, ओमफ्राय नैयाव दिरुं खानांगोन आरोना गोदोनायाव। ओमफ्राय बेयाव आरो बाथिखौ खोबना दोनबाय आरोना दै दुंनो थाखाय। ओमफ्राय बेयाव आसिथाम होयोनो आरोना, बिदि फिथाया नांथानाय माने आं मिथिखायामोन आरोना मादि खावो नायामोन नालाय, दासो फार्स्ट टाइम नुदों आं इदि। नै लोगोफोर नायनो हागोन मादि जादों, बिराद मोजां जादों आरोना लोगोफोर। केक बायदि फुलिखांदों एसे, नै गेजेराव नारेंखल होदों आरोना, बिराद मोजां जादों गुदुं गुदुं जानो। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर, बाय बाय।